बटवा नों बर' बिरिरक नों हिमब्लासा साबो साहिनो बाबु आं बर' बिरिरक नों मानासा बैसाब्लासा न बिरि नमा नगो होननाय बाबु बिरि नोंये बेले आं बिरिनो कुसि कुसुब आरे बटवा सा बिरि कुसुमा न बिरि नंगो हिनोता हिंके बाबु तै नोंमा नखे तांगै तै कुसुबो हियासा आहा दवा को नों बिरि नों एफानो बिरिले कुसुबना बेले बिरि रक यूज खायमा बिसक हामिया नों सायजामान बिरि नोंखे कैंसर रक नाय गोबां मा रोग सोक नाय नों सायमे दा बाबु आं अमनि बागैनो समाज सेवा खाय तंता बाबु थुत बुतवा नों बिरि नोंमानिबा बाहायके समाज सेवा ओंखासा बाबु नों साबला हा बिरि नोंहा कैंसर अंगो होननाय अमनि बागैनो आं बिरिनो कुसुबैसि मिखि बिरि दा बाबु बिरि दाति पाइथु होननाय खा ननो ताबुकते फोरोंमालैया स्कुल समय दङ थांदे स्कुल सारिको सालायानो बुमा बाहायके असरानि मं बुतवा फारिका बुतवा आंसोगा असराय ताइखा सिलियाब बुतवा पर हमा स्रंगदा फाक्या सार नों पर रहर बफुरो सार आंले माता लांया निनि याकनि पर रक सार बुतवाना क खबां सायाजा बुजियासिब्ला निनि बयो आं परि फादि हने कलम बायरेगे रहमानि नों परि दा फाक्या सार काली कसम बाजा रेगे रहर ना बुलो कलर बाय काली कसम बाय सार कलक खाजा रेक ना बारा खाई आहा बारा खाई रेक जागनु गेदा नों सार सोजा खाजा रेक जाग ना ककय खायै आहा चप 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 कबर चराय आं दा पर संग मायाखन न कलम बाय भक सगै भक पारेरना सार याक रायाक बाजा सकां नायना देप्रा याक बाय यागरा देब्रा कानि बायनो सकां नायनो ताबुक सारि दाटे चिनि हासाखौवा बसक पार्सन तैतं सारनिनि नगखे बसक पार्सन तैतं सा कबर सराय बाले आं बाइके सायमानायसा नगो बसक पार्सन तैतं सार नोंनि नगसे बसक पार्सन तैतं सायमाया हिंके पृथ्वी आसो कतनमा ओ जागा बसक तैतं आं बाइके सायमानाय सार नवान सुरा नाय आरे बेड अफ जराय अमले बयो सुजाक तंगो पृथ्वी बसक पार्सन तैतं हनै आन नगो बसक तैतं अम बय रगो सुजाक रतंबा सार बयो सैनायखाय कबिदासै चेंग्रा नों बाहायके सायमानसा आसो दै गोबांमा ब बाहायके सुखासा सार आहारे बय रगो बा कबि गंनो सैनायत्या हंगे सार जे बयो सुजाक आम जतन कबय कबर चाट जतन कबय कबर चाट हंगे सार आं ताबो बया आले बियो केत्रना हने सिरिके केत्रना निदां थानसा सार yang phage da kon nang kisa yang phage de yang go ani gana wo phage na ba nang phage de nang boyo I love you keterna hini sigi hangkai tomong na nyang sajaman iko ma hayang na ngadi tabuk tomong nai